हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट लाना फैदों ओमफ्राय बे आपडेटफोरानो जाहैबाय लोगोफोर जोंना फार्स्टआव दङ दादाखि नोंथांमोना दा गोबांथार फेसबुकाव नुनो मोनखाबाय जानांगौ जोंनि बर' आइजो एबा बर' सिख्ला सासे सावथाल हौवाजों हाबा जानो थांनायखौ नोंथांमोना फेसबुकफ्राव नुनो मोनखाबाय जानांगौ बे भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना बे जानाय जाथायफोरखौ मिथियाबो जानो हागौ ओमफ्राय मिथियाब्ला आं नोंथांमोननो ससे फोरमायना होनि बे जानाय जाथाया जाहैबाय लोगोफोर कुसुगाव एरियायाव जादों ओमफ्राय नैबे जायनाखि सावथाल हौवाजों बर' आइजो एबा सिख्लाया खारफादोंमोन बेनि गामिखौ आं बुंनानै होनो हानाय नंला आं जेनाखि जानाय जाथाय एरियाखौल' मिथिगौ ओमफ्राय नोंथांमोनाबो खोनानो मोनखादों जानो हागौ नैबे भिडिअखौ जाय बिथांमोना नुदों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनखादों जानो हागौ बे जाथाया कुसुगाव एरियायाव जादों होननानै ओमफ्राय बिनि सायाव आं फंनैसो बुंनोसै ओमफ्राय जेनाखि बेफोरबायदि जाथाया जोंनाव फिसा फिसा गोदोनिफ्रायनो होनजायो आरो सिगांनिफ्रायनो सोरबा बांगालजों खारनाय सोरबा गुबुन जाथिजों खारनाय बेफोरबायदि जाथाया गोबां जाफ्लेबोगासिनो दं आरोना ओमफ्राय बिनि नैबे जाथाया एसे आलादा आरोना सावथाल हौवाजोंबो खारफानो हमबाय आरोना जोंनि नैबे माखासे बर' सिख्लाफ्रा सानै साथाम बर' सिख्लाफ्रा ओमफ्राय बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबांथार मोजां मोजां सेंग्राफोर दं बैफोर सेंग्राफोरखौ बासिनानै लानो हायो जोंनियाव बर' सेंग्राफ्रा जोबाखै बर' सिख्लाफ्रा मा सानखो गावखौनो बुंबाबो लाया ओमफ्राय बुंनांगौबो बायद' जायो ओमफ्राय बुंबाबोथ' लाखाया मा होनबावनो आरोना ओमफ्राय बेखौ बाद होदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअफोरनि गेजेरजों नुनो मोनखाबाय जानांगौ ओमफ्राय फैदो दानिया सेकेन्ड आपडेटखौ खोनासंना लानि सेकेन्ड आपडेटआ जाहैबाय लोगोफोर लाब्रा बड' कार्टुना गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट खालामनानै लिरना होदों दि लाब्रा बड' कार्टुना दामानि मानो भिडिअ लाबोनो हायाखै बिनि सायाव बिथाङा गुवारै गोलावै लिरना होदों ओमफ्राय आं बेफोरखौ फरायजोबनानै होनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला बेखौ फरायजोबना होयोब्ला भिडिअआ गोबांथार गोलाव जागोन बेनि थाखायनो आङो जेनाखि इम्परटेन्ट नैबे लिरना होनाय बेखौल' आङो फरायना होनोसै बिथाङा मानि थाखाय गावनि चेनेलाव भिडिअ लाबोबाय थानो हायाखै बिनि रिजनखौल' आं एसे नैबे फरायनानै होनोसै ओमफ्राय नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय ओमफ्राय नैबाव आङो स्क्रिनशट लाखिदों नैबे स्क्रिनशटखौ नोंथांमोना एसे नायना लाग्रोदो नोंथांमोना दा नुनो मोनबाय ओमफ्राय आं ससे फरायना होनि ओमफ्राय खोनासंना लादो बिदिब्ला खुलुमबाय गिबियावनो लाब्रा फेमिलिनि जाना गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय जानो हागौ नोंथांमोनहा आं भिडिअसफोर लाबोबाय थानो हायैनि थाखाय आंनि सायाव एसेबाबो बोराबना दं नाथाय आंनि नायगिरि नोंथांमोन आं मोनसे न'खरनि गेदेर जेंनायाव गोग्लैना दं जायनि थाखाय भिडिअसफोर लाबोनो हानाय जायाखै दिनै आं भिडिअ लाबोयैनि अनगायै नोंथांमोननियाव आखाइ खबजबना हेफाजाब बिनोसो सानदों आंहा सासे दुइसिन बिनानाव असे दं मुं मिस अनुष्का दैमारि एज 20 इयार्स बिनानावा बेमारनि थाखायनो ओइचएस फाइनाल आनजादखौ होनो हायाखैमोन थांनाय बोसोराव आरो बे बोसोरावबो आनजादखौ होनो हानाय जायासै बिनानावा गोदो उन्दैनिफ्रायनो फिसा बेमारफोरजों गोबां भुगिनांगासिनो दंमोन आरो गोबां डक्टरफोरजोंबो नायबोबाय थानाय जादोंमोन नाथाय थांनाय दान मोनसेनि सिगांनिफ्राय बिनानावनि बेमारा बारानिफ्राय बारासिन जादों आरो आथिं आखाइ जेबो थर मोनै जानायखाय आं बिसोरनो फरायना होनोसै ओमफ्राय लास्टखौ आं बुंना होनोसै एसे फोरमायना होनोसै थारमाने नैबे लाब्रा बड' कार्टुननि जेनाखि अनार बिनि बिनानाव असे दुइसिन दं होननानै जों दा नैबे फरायनायनि गेजेरजों मिथिनो मोनबाय ओमफ्राय बिथाङा दा बेनि थाखायनो भिडिअफोरखौ लाबोनो हानाय जायाखै बिथाङा मदद लुबैदों ओमफ्राय नोंथांमोना जाय गोसो गुदुं एबा गोसो गुदुंखौ होननांला नोंथांमोना जेनाखि थाइसे थाइनै सहाय हरनो हायो नोंथांमोना बिथांनो सहाय हरबानो जाबाय बिथाङा नैबेयाव एकाउन्ट नाम्बार लिरना होदों बे एकाउन्ट नाम्बारखौ आं नोंथांमोननो खिन्थाना होनि आङो स्क्रिनावबो होनाय जागोन ओमफ्राय फुल माबाखौ आङो स्क्रिनाव होनाय जागोन नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों फरायनानै नायबानो जाबाय ओमफ्राय आङो नैबे जेनाखि दा नैबे मोनसे फटकजों लोगोसे एकाउन्ट नाम्बार
होदों ओमफ्राय जिपे नाम्बारबो होदों नोंथांमोना नायना लानो हागोन ओमफ्राय आं बेखौ स्क्रिनावबो होनाय जागोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायना लादो मोजाङै ओमफ्राय जेनोखि थाइसे थाइनै हरनाय नोंथांमोना जेसेबां हायो इसेबां सहाय खालामहरबानो जाबाय बिथांनि बिनानावा जाहाथे मोजां जायो ओमफ्राय जोंनि गेजेरावबो थाबैनो भिडिअफोर लाबोफिननो हायो नोंथांमोना दा मोनथिनो मोनबाय भिडिअ लाबोनो हायैनि रिजनखौ ओमफ्राय नैबेखौ आं स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना जेनोखि थाइसे थाइनै सहाय हरनो हायो हरबानो जाबाय आं नोंथांमोनखौ बारे बारे रिकुवेस्ट एबा खावलायदों नोंथांमोना अननानै मदद खालामहर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायना लोगोफोर भिडिअ अलरेडि एसेबाबो गोलाव जाखाबाय आंनि भिडिअआथ' बारा गोलाव जाया ओमफ्राय दिनै एसे गोलाव जाबाय ओमफ्राय गोलाव जानो थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय